आं जुदि आबसुआव थानायनो मोनब्ला दिनै दिलीप सखियाखौ बरो एरियायाव हाबहोआमोन बे बाथ्राया आं बुंनाय नङा हाग्रामा महिलारि सारा बुंनाय बाथ्रा बे बाथ्राखौ ससियेल मिडिया निउसनि गेजेरजों बुंदों हाग्रामा सार बिथाङा दिलीप सखियानि सायाव गोबांथार बाथ्रा बुंदों आरो दासान्दिथ' इलेक्शना खाथि मोनफैथारबाय बिनि सायावबो गोबां बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि सारा रावनिबो पार्टिनिफ्राय जानानै बुङाखै एबा सोरनिबा पार्टियाव हाबसननाय सोरनिबा पार्टिनिफ्राय जानानै बेफोरबायदि नङा नोंथांमोननो जे भिडिअखौ नायलाङो अब्ला बुजिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला आरो सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब एबा लाइक खालामना गालांबानो जाबाय भिडिअखौ नायदो बिदिब्ला आं जुदि आबसुआव थानायनो मोनब्ला दिनैनि दिनाव दिलीप सखियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो बयकट खालामगौमोन आं मानो साहस गैया चन्दन ब्रह्म आरो खाम्फाया जाहैबाय एक नाम्बार मालायनि फाफ्लियाव सिलाय दोननानै गावग्रासो बिसोरो बहा थाखोमाना दं मानो ओंखारबोआखै बेसोर सानैयानो नङाबा 2020नि इलेक्शननि सिगांनो प्रमद बर'मोनहा आंजों रायलायफैदोंमोन प्रमद बर'बो दंमोन ओमफ्राय रोंगोराबो दंबादि मोनबाय जायखिया साथाममोन बिसोरो साथामबो आंजों रायलायदोंमोन जों जयैनो गोरोबलायनानै फैगौ इलेक्शनखौ गेलेनोसै बा जों जयैनो गोरोबलायनांगौ बिसोर आबसुनि लिडारमोन बै समाव सुक्तिया जाथ'वाखै सुक्ति जानायनि बहुद सिगां मिथिबाय बे समाव आंथ' एग्रि प्रमद बर'मोनजों रायलायनानै बा आबसुनि नेताफोरजों रायलायनानै आं एग्रि जेबो नङा ज' जानांगौ होननानै खोथा होखादां खिन्थु दाना चन्दन आरो खाम्फाजों ज' जाहो आंखौ बोखारना लाना थांबाय बेनोथ' आरो बिनि बादै मा नांगौ चन्दन खाम्फा जाम्बा नोंसोर मा सानदों फालाय आंखौलाय बे जाम्बा बे केन्डिडेटआ डिक्लेयार होखांबाय दाखालि जोङो 4 थारिखआव केन्डिडेट डिक्लेयार होदों 5 थारिखआव लाइजामा लिरबाय बे BPF UPPL जमा जानांगौनो आगोलाव मानो लिराखै बेसेबांबा सिगांनिफ्रायनो आं बुंगासिनो दं UPPL BPF जमा जानायाव आंहा जेबो आपत्ति गैया आरामसे 100आव 100% आङो बुंदोंमोन ज' जानांगौ BPFआ 20टा UPPLआ 20टा बास खिन्थु सरकार गारनानै फैनांगौ सरकारा गारनानै फै UPPL 20टा BPF 20टा गेलेगोन बास बेखौ आं दिलीप सखिया दाखालि बे BTCआवनो हाबनानै बबेबा इलेक्शन केम्पेइनाव खोथा बुंदों मोनसे जायगायाव मोननै आयेन थानो हाया होननानै बेनि सायाव बेबस्था लागोन जोङो होननानै खोथा होलांदों बेथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बिनि सायाव दिनै आबसुआ मानो सिरि थाबाय थादों मा UPPL BPF जमा जानांगौ बेहाय मानो नांथाबाय थादों आंनिबाथ' दिलीप सखियाखौ बे आं जुदि आबसुआव थानायमोनब्ला दिनैनि दिनाव दिलीप सखियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो बयकट खालामगौमोन आं मानो साहस गैया बबे मा UPPL BPF जमा जानांगौ बेहायसो नांथाबगासिनो दं बे BPFआव खालि बर'ल' गैयालै गासिबो जाथि दं बे UPPLआव खालि बर'ल' गैया गासिबो जाथि दं नांथाब दिलीप सखिया दाखालि मा बुंदों बेखौ आबसुआ दिनै जातीय छात्र संगठन हिसाबै दिलीप सखियाखौ बयकट खालामनो हानाय साहस थानांगोन गैया